दालाय नायदोंमोन फिसाखौ खिन्थु हामनायनि राहाखौनो मोनै बायदि जानानै गथ'आ बेमारजों नाख्रेबजानानै गोमालांबाय आरो। जोङो मोनसे सान्थि परिबेस खालामनायनि उनाव बिथांनि जिनोखि हाबाफारि आरोबाव बाखि दंबायोमोन जे समाजाव गोबां खामानि मावनांगौनि बिथांनि जि दायित्व दंमोन बे दायित्वआ आद्रा थालांबाय। दुखुआ बेनो फंबाइया गोबाव बोसोर हारिनि थाखाय नांनो थांनायावहाय थैलाङाखैमोन। नाथाय जि समावहाय न'खर संसार दैदेननांगौ बे समावसो दिनै अबथिरा जिउ फोजोबना जिउ गोमालांबाय। बिनि थाखाय जों दिनै बारग' एनडिएफबिनि जानानै जोबोद दुखु मोनदों। थांदोंमोन थांनानै न'आव फैफिनबाय सफैफिनबाय फिसाया मोजाङै मोजांनो। ओमफ्राय दा बुजिनो मोनासै बियो बिगुरनि बेरामजों नाख्रेबजानानै बियो नायबाबो मोननाय जायासै हानाय जायासै। नायदोंमोन नायनाया थाखा फैसा गारस्रावबाबो नायदोंमोन। नायसेयावबो फिसाखौ दिनै हमथानो हानाय जायासै लाखिनो हानाय जायासै। दिनै गावनो मा सानखो नायबाबो जाया होननानै मन्दिर एसे हागोन खोमा साननानै गावनो थांनाय जाबाय। लिंलांनानै जोंबो थांबाय फंबायबो थांबाय आरो मा खालामबावनो राहा मोनो खोमा होननानै दा बेहायनो फिसाया मोनसे मन्दिर दाहामाव दिनै थैलांबाय। आरो जों न'आव लाबोनानै बेखौ माबा खालामफैबाय। ओमफ्राय दा जों गथ'आ बिराद खामानि मावनाय माबा मावनायबाबो गासिबो हांमा थालांजोब्बाय। आरो गावनि बे एसे खाथि खालानि गावनि लोगोफोरखौ लानानै एसे दैदेनलांनो होननानै खामानिखौ मावनो होननानै लादोंमोन। दा बेखौबो मावजोबलांनो हायासै आद्रा थालांबाय। दा बेमाराव गोलैनाया बेसे गोबाव? बेमाराव गोलैनाया बियो दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय 9 मास फुरा जाबाय। आरो हामलायबाय मोजाङानो हामलायबाय। हामनानै आरो जाखारफिनबाय आरो जाफिननानै कचबिहारावबो थांबाय। आरो बेहायबो माबा डाक्टार हमलाय अजा एसे हमलाय बावबो स्लिम हामलायबाय। हामनानै आरो जाखारफिनबाय आरो बावबो बिदिनो डाक्टार हमनानै आरो हामलायबाय। हामनानै आरो जाखारफिननायाव दा राहा मोनासै। आरो दा जै जाबाय एसे राहा मोननाय बायदि साइसआनो नङै जानानै थैलांबाय। आरो दाथ' नोंथांनि फिसाज्लाया जा हारिनि थाखाय आंथ' लुगैयो अननानै हरबाय बायबालाय बे दुखुथिया न'खरखौ नायनानै हरोबा अनसुंथाइ सरखारनिफ्राय लुगैयो मोनबालाय। दा मालायबा होगोन ना होआ दा जोंथ' लुगैयो मा खालामनो। हरबालाय मोनबा हामगौ सानदों आरो हराबाथ' बहा दा बेखौ आं सानो सनाफोर गावसिनि खोथा जाहैबाय। दा आं मालाय मा बुंनो रोंनो आंबो बुंजोबनो रोङा। नायनायालाय नायदोंमोन फिसाखौ खिन्थु हामनायनि राहाखौनो मोनै बायदि जानानै गथ'आ बेमारजों नाख्रेबजानानै गोमालांबाय। आरो दा आसा थाबाय फिसाया संसारनि माथो खालामबावनो सनाफोर। सिगाङावनो गोथौ दुखु फोरमायदों बिथां एन दावगां एलाइस धोनसिं नार्जारिनि जेनोखि अबथिरा जिउ गोमानाय बे जिउ गोमानायाव जोबोद दुखु मोनदों। बिथांनि जेनोखि स्ट'रि बेखौ बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनावथ' फंसेखौ बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा। थ' जेखि जाया मानो बिथाङा गोबाव समनिफ्रायनो आंजोंनो आरो एनडिएफबि आफादाव बिथाङा जिउदान होनानै खामानि मावबोदोंमोन। आरो बिथांनि जेनोखि जिउ जारिमिन जोबोर बाख्नायथाव। दा बेखौल' बुंब्लाबो जानाय नङा गोबां दिनैहाय गोथाङैनो दङ। खिन्थु खोथाया जाहैबाय जोङो मोनसे सान्थि परिबेस खालामनायनि उनाव बिथांनि जेनोखि हाबाफारि आरोबाव बाखि दंबायोमोन
जे समाजाव गोबां खामानि मावनांगौनि बिथांनि जि दायित्व दंमोन बे दायित्वआ आद्रा थालांबाय आरो बेखौनो जोङो दिनै गोबां जों दुखु फोरमायदों आरो गोबाव समनिफ्रायनो जोङो बिथांजों दंमोन हिसाबै दा जोङो माबा मोनसे गोमानाय जोङो बेखौहाय फिल खालामदों। थ' जेखि जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा आनान गसाइनि सेरावहाय अरायसम आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखाय आं आर'ज गाबनाय थाबाय। बिथांनि मुङा मोनसे बेखौ अलरेडि आवगायनिफ्रायनो A to Z बिथाङा आंनावनो थायो आरो बिथाङा आंजोंनो जिखुनु समावनो बिथाङा आंजों गसंबोबाय थादों। दा बिथांनि जेनोखि देहानि सिकित्सानि बिथांखौबो खालामनाय जादों आरो नंगौ थारैनो बिथाङा रुंसारि जालांबाय बा थैलांबाय बिनि थाखाय माबा मोनसे गोसोखां बिलाइ बा गोसोखांनायनि थाखाय थुमखौहाय रायलायदों दाख्लैनो जोङो रायलायबाय न'खरावबो रायलायबाय आरो बिनि थाखाय बेखौ आं रोखा खालामनाय जाबाय जे जेखि जाया मानो बेखौ जोङो मावफुंगोन आरो बेथ' मावनो हायोब्ला जोबोद मोजां आरो बियो मोजाङै साब सिखोन थागोन आरो बे मोनसे जोंनि ओनसोलावहाय गोबावैनो बिनि गोथै हाखरा थागोन बेनि थाखाय बेखौ स्पेसियेलि आंनो बेखौ रायलायनानै फोजोबखानाय जाबाय बेखौहाय मावफुंनाय जागोन। नंगौ दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा होनो थिनालि केंकाय मा होनो आवजारगुरि गामिनि जोंनि बर' हारिनि थाखाय गोबाव सम आखाइ हाथियार लानानै दावहा नांलांनाय एन दावगां बिथांनि गुबै नामानो जाहैबाय धनसिं नार्जारि। बे फंबाया हारिनि थाखाय गोबाव बोसोर गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बाय बाहागिखौ गारलांनानै गोबाव बोसोर जुद्ध नांबोदों दावहा नांबोदों। बेनि उनावहाय एकर्डनि उनावहाय बिथाङा 4 लाख रांखौबो जुद्ध अनसुंथाइखौ मोनखांबायमोन। बेनि उनावहाय जों खोनादों बिथाङा जोंनि दानि बिटिआरनि EM मानगोनां सावरायग्रा बिथांनि थायोमोन। बेनि उनाव दिनै बिथाङा न'खराव दंफैयोमोन। बेनि गेजेरावनो हरखाबै बिथांनि देहायाव माखासे बेमार सोमजिदों। बे बेमार सोमजिनायनि गेजेरजों दिनै बिथाङा जेसेबां हायो एसेबां न'खरनि आरो गावनि नाजानायनि गेजेरजों आरो जोंनि साफा सानै गरसे गरनै हरनायनि गेजेरजों दिनै बिथाङा ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। नाथाय बिथाङा खोब खाफाल गाज्रिजों बुंनांगोन थांनाय 18 थारिख बे दाननिनो आरो दिनैहाय मा होनो श्राद्ध जोबथा बे उद्ध श्राद्धआव फैनो मोननानै जोङो बारग' NDBनि जानानै जोङो गिबियाव फेमिलिनिसिम जोङो गोजोननाय जासिग्रोदों आरो दुखुआ बेनो फंबाया गोबाव बोसोर हारिनि थाखाय नांनो थांनायावहाय थैलाङाखैमोन। नाथाय जि समावहाय न'खर संसार दैदेननांगौ बे समावसो दिनै अबथिरा जिउ फोजोबना मा होनो जिउ गोमालांबाय। बिनि थाखाय जों दिनै बारग' NDBनि जानानै जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो दिनै फंबायनि बे जोबथा श्राद्धआव फैनानै जोङो बे न'खरनि दुखु दाहा फेमिलिफोरजों फैनानै जोङो सहाय मदद खालामफैदों नुजाफैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों दिनै जोङो नुजाफैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौबो जों मोजां मोनदों। फंबाय एन दावगांनि जिथु थैनाय श्राद्धआवहाय रायजो राजाफ्रा गोबां मदद होदों आरो फंबायनि जिहेथु नांबोनाय हारिनि थाखाय दुखु खस्थ' खालामबोनाय बियो अरायबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बे बिटिआर एकर्डनि बाव गोबां बिहोमा थालांबाय। दा हारिनि जिहेतु नांलांनाय बे बिहोमानि गेजेरजों जों खावलायदों जे जोंहा दिनै फंबाया फैसा मोनखांदोंब्लाबो जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सोरबा जुदि अननानै नैबे फंबाय एन दावगांनि मुङावहाय जुदि नैबे बिथांनि दरखं मोखाङावहाय जुदि मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बा फिसा थम लुनो थाखाय जुदि सोरबाफोर जुदि अनसुंथाइ हरोब्ला बेखौनो आङो दिनै बे बारग' NDBनि जानानै सासे सिनियर हिसाबै आं दिनै बे श्राद्धआव फैनानै आं खावलायदों जाहाथे अननानै जाहाथे एसे दान हरो बेनि थाखाय मावफुंनो थाखाय आरो जोंनि बारग' NDBफ्रा बा दैदेनगिरिफ्रा बे न'खरनि गिबि फिसालामोन। दायो बे फंबाय सानै थालांबाय। जोनोमगिरि बिमा दङ। बे जोनोमगिरि बिमाखौ जोंनि साफ्रोमबो बारग' NDBफ्रा बे फंबाय दावगां गैया होननानै जाहाथे बे न'खराव जाहाथे कमिउनिकेसन लायालासिनो थाया बेखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फंबाय दावगांनि न'खरावहाय फंबाय गैयाब्लाबो जोङो बाहागो लाफैनांगौ खबर लाफैनांगौ आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय। जोबथानायावहाय फंबाय दावगांनि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोन जायगा मोन्थों आं बेखिनिखौनो बारग' NDBनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो
अराय सम नैबे दावगांनि बिमाया अराय सम गोजोन खुसि न'खर संसार दावगालांनो हाथों बेमार आजाराव दाभुगिथों बेखिनिखौ आङो दावगांनि फेमिलिनि सिम आङो बारग' एनडिएफबि जानानै आङो गोजोननाय जासिदों आरो इयुनाव जोंनि सुबुंफ्रा जाहाथे गावबागावनि देहाखौहाय सोरबाफोर जुदि माबाफोर जादोंबा थाबैनो नायनानै जाहाथे देहाफोरखौ फोसाबना लायो बेखौबो नोंथांमोननि चेनेलजों खावलायदों आरो बेजों लोगोसे जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा लोंला जाला बेफोरनिफ्राय जाहाथे एसे गावखौ बासायो बेफोरखौबो आं खावलायदों आरो माखासे एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जाहाथे बेफोरनिफ्राय उदां जायो बेफोरखौबो आं खावलायदों जोबथारनायावहाय फंबाय दावगाङा अराय सम इसोरनि खाथियाव जायगा मोनदों आं बेखिनिखौ नोंथांनि चेनेलजों खावलायनाय थाबाय थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।